गिबियाव साबायखर बावग्रोनांगोन मानोना दिनै 80 जि इन्डिपेन्डेन्स डे दा बिनि गासै रायजो राजाफोरनिसिम गिबियाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोजोननायखौ जासिदों, साबायखर जासिदों। दिनै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै गासै अर्गानाइजेसनफोरखौ लानानै बर' माहारिनि आफादफोरखौ लानानै दिनै नैबे इन्डिपेन्डेन्स डेखौ लोब्बा लाखिनानै मोनसे फुटबल गेलेनाय हाबाफारि लादों। बेखौ जोङो ओरैनो फ्रेन्डलि जि प्रत्येक बोसोराव जोङो 15 जि इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्ट बेखौ लोब्बा लाखिनानै गेलेबोबाय थादों। बेनो जाहैबाय जे जोंनि गेलेहोनायनि मेन थांखिया जोङो जिहेथु जोंनि जिल्लानि सिङाव जोंनि गासै माहारियारि आफादफोरा जेरावनोखि जोङो खौसेयै थायो, जयै थायो आरो जोङो जिहेतु इउनिटियाव दङ, बेखौनो लोब्बा लाखिनानै जों दिनै गासै जोङो फ्रेन्डलि जि मेट्च बेखौ जोङो दिनै गेलेनो नागिरदों। आरो बिनि जोबखांनायनि उनाव दिनै बे उदालगुरि जिल्लानिफ्राय जे भेटारान जि टीम बिथांमोनाबो जिहेतु जोंनि धेमाजि जिल्लानि जि आमिगस जि टीम बे टीमजों जों गेलेबोबाय थादों सिगाङावबो। दिनैबो बिथांमोना जोंनियाव बेसेबांबा गोजाननिफ्राय गेलेनो होननानै बिथांमोना फैदों। दा बे गेलेनायनि जे मेन थांखिया जे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जि नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जे जोङो जोंनि गथ'फोरखौ मोजां लामाजों लांनो हायो नामा, जोङो ड्राग्स फ्रिखौ जों खालामनो हायो मा, जोंनि गथ'फोरा दिनै गेलेनायनि गोजानाव थानानै मबाइल आरो बायदिसिना माबाजों जिहेतु बेस्थ'आव थायो, बेखौ जों फ्रि खालामनो थाखाय जोङो मोनसे नोजोर होदों। आरो जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बोसोरफ्रोमबो जोङो भलिबल आरो थांनाय एसे सिगाङावसो जोङो जिहेतु आन्डार 15 जि फुटबल जोङो बादायलायनाय मोनसे लादों। बेहाय जोङो नुबाय जे जोङो जिहेतु जों प्लेटफर्म होनो हायैयावसो जोङो जोंनि गथ'फोरखौ दिनै जोंनि गथ'फोरनि जि प्रतिभा जों बेखौ दिनै नुनो मोनाखै। गथ'फोराबो जि दिनै गोबां मोजां पारफरमेन्स लानानै दिनै गेलेदों, दा बेखौ जोङो बाख्नायदों। आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो कन्टिनिउ बेखौ लांबाय थानो जोङो सिन्था मोनसे खालामदों। आरो दिनै इन्डिपेन्डेन्स डेखौनो जोङो लोब्बा लाखिनानै बेखौनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनैबो जोङो गेलेनायनि जि मोनसे थांखि, दा बेखौ जोङो दिनै नैबे एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार, बेयाव जोङो गासै मोनद' टिमा दिनै गेलेगोन। दा बेवहाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाबो मोनसे टिम जादों। आरो बेहाय सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे टिम, सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे टिम, दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट आनसलिकनि मोनसे टिम आरो नाइट राइडार होननाय मोनसे टिम दङ। बिथांमोनाबो दिनै फुटबल जि कम्पिटिसन बेखौ फ्रेन्डलि जों गेलेनो थाखाय, दा बियो जेननाय देरनायनि जेबो खोथा गैया, जोङो बेयाव फुरथि खालामदों। आरो थांखिया जोंना मोनसेल' जे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो बोरै मोजां खालामलांनो हायो, मिजिंआ जोंना बेल', बाखि जेबो गैया। दिनैनो फाइनाल, दा बेखौ जों समखौ नायनोसै। जुदि हायोब्ला जिहेतु 4 बाजि जानाय लोगो लोगो जोङो जिहेतु उदालगुरि जि टिम दङ आरो आमिगस जोंनि धेमाजि जिल्लानि मोनसे टिम दङ, बिथांमोनखौ जों गेलेहोनो थाखाय जोङो फिल्डखौ हयथ' हेंगारनो नांगोन जों, मानोना बिथांमोना बेसेबांबा गोजाननिफ्राय फैदों। दोनथ'थ' जाया, जोंनिया फाइनाल जोथारनांगौ होननायनि जोंहा बेहाय जेबो माबा गैया। थारमाने जों थेवब्लाबो जों गासैबो टिमा जों खनसे गेलेगोन।